29th All India बड'फर उपेन्द्रनाथ ब्रह्म गोल्ड कप फुटबल टुर्नामेंट 2023 दिनै नलबारि उदालगुरि नलबारि प्लेग्राउन्डआव दिनै जागायनाय हाबाफारि बे हाबाफारिनिफ्राय आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ बेखौनो मेसेज मोनसे हरनो नागिरदों जे बर'फोरनि थाखाय बा बिटिआर ओनसोलनि थाखाय द मोस्ट प्रेस्टिजियास मोनसे फुटबल टुर्नामेंट बियो जायखौ जोङो बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसेल' माने बे फुटबल दिनै जोंनि उदालगुरियाव जों कन्डाक्ट खालामनाय जायो दा बे हिसाबै दिनैसिमहालागि जिहेतु 29 बोसोर जाबाय साफ्रोमबो माने उदालगुरिबाखि आरो लोगोसेनो साफ्रोमबो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बेयाव खुनु जाति जनगोष्ठीजों खोथा गैया मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा अनसायनायनि थाखाय दिनै 29 बोसोर जाफैबाय आगान होफैबाय बिनि थाखाय आं साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ साबायखर बावदों नोंथांमोननि बे गेदेरथार अनसायनायनि गेजेरजोंनो दिनैसिमहालागि बे मोनफैनो हादों आरो गोलाव सम हान्थिलांनांगौ दङ बे गोलाव समनि जि हान्थिलांनांगौ लामायाव साफ्रोमबो रायजो राजानि हेफाजाब आरो मददथिखौ मोनलांगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बे खेलानि जुगिदिनो बड'फानि जि सान्थौ सानस्रि बिथांनि जिखिनि थोनलांनाय बिथांनि जि आइडिय'ल'जि बेफोर गासैखौबो जोङो गोसोआव लाखिलांनानै बिथांनि नुहोना गालांनाय जिखिनि सिमां बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय जि मोनसे सिमां बे सिमांफोरखौबो नैबे बायदि माने अनुस्थानफोरनि गेजेरजों बोसोराव अन्तत खनसेखौ जों गोसोखांनानै गावनि गोसोखौ फोराफिननानै गोसो माने बोलो फोराफिननानै जोङो बे जोंनि जिखिनि मोन्थाय जोंनि जिखिनि माने सिमां बेफोरखौ जाफुंसार होनायनि थाखाय जों बयबो माने जानजि खाफ्राना आवगायलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि जथायै बानजायनायाव 29थि जि अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोल्ड कप फुटबल टुर्नामेंट 2023 दिनैनिफ्राय जागायबाय जोबनायखौ जोङो मोनसे फिक्सार बानायदों गासै जोंहा 12टा माने टीम थागोन जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशनजों खुंजानाय जि माने लीग बे लीगनिनो चेम्पियन मोनब्रै टीमखौ लाबोनाय जायो बे माने गोल्ड कापआवहाय बिनि बादै बाखि इनभाइटेड बेबायदि टीमफोरखौ लानानै गासै 12टा टीम जोङो देग्लाय गेलेहोनाय जागोन बेयो माने प्रि क्वार्टारनिफ्राय स्टार्ट जानानै बेयो नेक्स्ट क्वार्टार सेमिफाइनाल आरो ग्रेन्ड फाइनालिखौ खोब गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामनाय जादों बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो थांनाय समफोराव जेरैहाय अनसायबोदों बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो बयबो जाहाथे अनसायगोन बयबो लैहोर लैहोर फैनानै बे खेलाखौ नायगोन जोंनि गेलेगिरिफोरखौ उत्साहित खालामगोन हेफाजाब खालामगोन आरो प्लास जायफोर माने बेखौ खुंदों माने टुर्नामेंट कमिटि बिथांमोनखौबो नांगौ बायदि हेफाजाब आरो मददखौ जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा माने हेफाजाब होलांगोन आं बेखौनो खावलायनाय थाबाय आसामनि अनगायैबो गुबुन रायजोनि शिलंनिफ्राय मोननै टीम दङ खोब माने पुरुना मोनसे बे गोल्ड कापजों मोनसे रिलेसन गोनां जि लाजं एफसि बिथांमोना देग्लाय फिन खनसे जोंनि बेवहाय फैनो खोथा होदों आरो बिथांमोनजों अलरेडि कनसेन्ट जों लालायनाय जाबाय आरो बेनिफ्राय नंग्रिम हिल्स माने एफसि बिथांमोना बाहागो लाफैगोन मणिपुरनि टीम मोनसे दङ मणिपुर एफसि आरो बेनिफ्राय एससिबि दङ आरो बाखि जोंनि बर'फोरनिनो माखासे माने टीमफोर जोंनि क'क्राझारनि थाबाय चिरांनि बायदि माखासे टीम दङ आरो बेखाय खोब माने मोनफ्रोमबो टीमा मोजां जागोन जों बेखौ आसा खालामनो हायो आरो बयबो स्पेक्टेटर्सफोर जायफोर अडियेन्सफोर फैगोन गासैबो मोजां मोनसे खेलखौ नायनो मोनगोन बेखौ आं फोरमायहरनाय थाबाय बेखाय बयबो जाहाथे हेफाजाब होलायगोन आं बेखौनो खावलायबाय